जोङो दाख्लै उदालगुरियाव मोनसे 28 तारिखआव धरना लादोंमोन। गुदि जाहोना जाहैबाय थांनाय 20 जुनाव भारतनि इलेक्शन कमिशनार अफ इन्डियानि समष्टि दाफिननाय जि रिडिलिमिटेशननि ड्राफ्ट प्रप'जल ओंखारदों। बे ड्राफ्ट प्रप'जलनि सायाव जोंहा बहुद आपत्ति दङ आरो बे आपत्तिखौ जोङो भारतनि निर्वाचन आयोगनो इलेक्शन कमिशनार अफ इन्डियानो जोङो बे दाबि जोंनि आपत्तिफोरखौ जोङो दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों उदालगुरि डिसिनि गेजेरजों तामुलपुर डिसिनि गेजेरजों जोङो जोंनि मेम'रेन्डामखौ जों गथायनो नागिरदों आरो बेखौ लानानैनो जों दिनै हाबाफारि लादों। जोंनि दाबिया थोंजों जे जोङो बेले बेले जोङो मिथिया जोङो ससियेल अर्गेनाइजेसन हिसाबै जि अर्गेनाइजेसनफ्रा जोंजों दंफायो दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, आबो टिचार एस'सिएशन, ट्राइबेल संघ, गार' स्टुडेन्ट इउनियन, हाजं स्टुडेन्ट इउनियन, राभा स्टुडेन्ट इउनियन, बर्मन कसारि स्टुडेन्ट इउनियन, गासै जोंनि ट्राइबेल जनगोष्ठीय जिखिनि स्टुडेन्ट इउनियनफोर दं बिथांमोनजों लानानै जि मोनसे उमैहतिया मन्च जों बानायदों। बे उमैहतिया मन्चनि दाबिया बेनो जे जोंनो बिटिआर ओनसोला जिहेतु मोनसे 6 सिडुलनि राजनीतिक बेबस्था आरो बे बिटिआर ओनसोलनि सिङाव थानाय जिखिनि एसेम्बलि समष्टि दङ बिटिआरनि सिङावनो जानांगौ आरो एमपि सिटफ्राबो जोङो बिटिआर ओनसोलनि सिङावनो जानांगौ। दा बेनिखायनो क'क्राझार लोकसभा समष्टिखौ बानायखांनायनि उनाव जि मोनद' बिधानसभा समष्टि थायो बे मोनद' बिधानसभा समष्टिखौ लानानै जोंनो उदालगुरि मुंनि मोनसे लोकसभा समष्टि बानायनांगौ आरो जोंखौ जबरदस्ति ड्राफ्ट प्रप'जल बायदियै जोङो दरंनि माखासे आरो कामरुप आरो नलबारिनि माखासे समष्टिफोरखौ लानानै जोंनो दरं मुंनि गासै 11टा बिधानसभा समष्टिखौ लानानै जि लोकसभा बानायदों बेखौ जों खुनुबेला मानिनो हाया। दा बेनिखायनो जोङो बे जोंनि मोनद' बिधानसभा समष्टि बिटिआर ओनसोलनि बेखौ लानानैनो उदालगुरि मुंनि जोंनो लोकसभा बानायनानै होनांगौ निर्वाचन आयोगा आरो बेजों लोगोसे जोंनि बेवहाय जेरै तामुलपुराव नोङो कामरुपनि माखासे पार्टखौ सोनाय जादों बाहेरानि बिटिआर ओनसोलनि बाहेरा ओनसोलफोरखौ थिग बेबायदिनो प्रस्ताबित टंला समष्टियाव मंगलदै समष्टिनिफ्राय पश्चिम मंगलदैखौ सोना होदों। थिग बेबायदिनो जोंनि प्रस्ताबित माजबाद बिधानसभा समष्टियाव जोंनो जलगावनिफ्राय माखासे एलेकाफोरखौ बेयाव सोना होनाय जादों दरंनि एलेका। गतिके बेखौ जों खुनुबेला मानिनो हाया। बेनिखायनो जोंनि सिदा थोंजों दाबिया जाहैबाय मोनद' बिधानसभा समष्टिखौ लानानै जोंनो उदालगुरि मुंनि लोकसभा समष्टि बानायनांगौ आरो बेयाव थानाय जि मोनद' बिधानसभा समष्टि बियो बिटिआर ओनसोलनि सिङाव जानांगौ बे दाबिखौ लानानै जों दिनैनि हाबाफारिखौ लानाय जादों। दा बेथ' गावबा गावनि बाथ्रा जाहैबाय जेनेबा जोंनि बाथ्राखौथ' जों जोंसो मिथिगौ जेनेबा थांनाय 28 तारिखआव जों मेम'रेन्डाम होआखै आरो 28 तारिखनि उनाव थांनाय 3 तारिखआव जोङो मेम'रेन्डाम होनायनि हाबाफारि लानाय जादोंमोन उदालगुरियाव। खिन्थु 3 तारिखआव जिहेतु ओइदिनखालि बिपिएफनि सेन्ट्रेल कमिटिनि मोनसे धरना दंमोन उदालगुरियाव मेम'रेन्डाम गथायनाय बेखौ जों रेसपेक्ट खालामनानै ओइदिनखालि जोंनि 3 तारिखनि हाबाफारिखौ जों उथायनानै बायपास खालामनानै होदों बिपिएफनो। गतिके जोङो 3 तारिखनि हाबाफारिखौ दिनै जों दिनैनि तारिखआव लाबाय 6 तारिखआव लाबाय आरो जों दिनै डिसिनि जुगिदि जों बे मेम'रेन्डामखौ गथायगोन। बाद बाखि जोङो राजनीतिक भाबै जिखिनि हाद्रि सारलायनाय जादों बे राजनीतिक दोलोफोरनि बाथ्रा जोंनि सिदा दाबि जोङो समाजनि थासारिखौ नायनानै जोंनि ससियेल अर्गेनाइजेसनफोरनि जि दाबिफोरखौ जोङो बिथांमोननि जानानै जोङो भारतनि निर्वाचन आयोगाव जोङो जोंनि दाबिखौ गथायगोन। खिन्थु बेखौ प्रेक्टिकेल मावनांगौआ जाहैबाय जोंनि राजनीति दोलोफोर। आङो आपिल खालामदों क'अर्डिनेसन कमिटिनिफ्राय जोंनि गेजेराव पजिसन आरो अपोजिसन हमना ला दा पजिसन नांगौ इउपिपिएल आरो अपोजिसन नांगौबा बिटिआर रिजनाव दा जोंनि रिजनेल पार्टिफोर दङ बिथांमोना जाहाथे मोननैबो दोलोआ जोंनि रायजो राजानि जानानै जों जि दाबिखौ जनायदों बे दाबिखौ जाहाथे राजनीतिक भाबै समाधान खालामनायाव बिथांमोना खामानि मावो बिनि थाखाय आं बिथांमोनखौ खावलायबाय। दाबियाथ' सिदा बेनो जे बिटिआर ओनसोलाव क'क्राझारनि उनाव 6टा बिधानसभा समष्टिखौ लानानै जोङो उदालगुरि मुंनि लोकसभा जानांगौ आरो बेयाव थानाय मोनद' बिधानसभा समष्टिया जाहाथे बाहेरानि बिटिआर ओनसोलनि बाहेरा एलेका जि जाबदों बेखौ दानगारनो गारनानै जोंनो बिटिआरनि सिङावनो जोंनो एसेम्बलि सेगमेन्टफोरखौ बानायनांगौ।